Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आसाम फरेस्ट फिजिकल टेस्टआ सोलिगासिनो दङ। सो बेनिफ्राय खायसे जोब्बाय हिनजावफोरा आरो खायसे जोबाखै आरो जागासिनो दङ। बेनिफ्राय हौवाफोरा जाजेनबाय आरो खायसे जायाखै। जेरै उदालगुरि डिस्ट्रिक्टआ जाथ'वाखै गाबोननिफ्राय जागोन बेनो जाबाय 20 फेब्रुवारि। सो नोंथांमोना गाबोननिफ्राय मोजां खारदो जायफ्रा आंनि होम टाउननि दं उदालगुरि हिसाबै अल द बेस्ट थाबाय गासैनिसिमबो एन्ड गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्रायबो सो नोंथांमोना रिलि होगोन नालाय अल द बेस्ट गासैनिसिमबो गिबियावनो थाबाय। सो बेनिफ्राय AfPf आरो लोगोसे ग्रेड 1 आरो गार्डआव बेसेबां काट अफ थांगोन डिस्ट्रिक्ट वाइज जागोन ना मेल फिमेल काट अफआ माबादि थांगोन आरो लोगोसे नोंथांमोननि बेनो जाबाय स्टेट वाइजआव थांगोन बेसेबां मोनबा एग्जाम होनो मोनगोन बेनि सायाव मोननैसो नोंथांमोननि रानिंखौ नायनानै भिडिअ खालामदों जाहाथे नोंथांमोना एसेब्लाबो बुजियो आरो बेनिफ्राय बयबो कमेन्ट्स खालाम जायफ्रानोखि क्वालिफाइड जाबाय सो नोंथांमोना बेसेबां स्कर मोनखो बेखौहाय कमेन्ट्सआव लिरनानै होबानो जाबाय। सो बेनिफ्राय काट अफआ नोंथांमोना बेसेबां थांगोन दा काट अफ रायलायनो सिगां मोनसे डिटेल्सखौ बावसै नैबे नोंथांमोननि कमान्डआवहाय AfPfआवहाय सो नोंथांमोना बे रानिं पास जानाय लोगो लोगो एग्जाम दङ अके सो एग्जाम दङ आरो एग्जाम पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना बाइबा टेस्ट दङ अके सो नोंथांमोनाहाय बाइबा टेस्ट दङ बेनो जाबाय 1:2 नोंथांमोनखौ लांगोन लास्ट प्रसेसआव बाइबा टेस्टनि थाखाय अके सो बेयाव पास जाबानो नोङो साख्रि मोनसिगोन। सो बिनिफ्राय जोंहा ग्रेड 1 अके ग्रेड 1 आरो लोगोसे गार्डआव अके दा जोंहा गार्डआव आरोना बेनिया सिलेक्शन प्रसेसआ नोंथांमोना फार्स्टआव जेनेबा PhD एबा रानिं एन्ड बेनिफ्राय एग्जाम अके एग्जाम सो बेनिफ्राय बेनिया मा 26 किल'मिटार हौवाफोरा हिन्जावफ्रा 16 किल'मिटार थाबायबावनांगोन आरो बे थाबायनायाव पास जाबासो नोंथांमोनखौहाय 1:2 बाइबा टेस्टनि थाखाय नोंथांमोनखौहाय लिंहरबावगोन अके अब्लासो नोंथांमोना फाइनाल लिस्टखौहाय मोननो हागोन। बेनिफ्राय ड्राइभार सो नोंथांमोना रानिं दङ ड्राइभारा रानिं दङ PhD पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनखौहाय ड्राइभिं टेस्ट लानाय जागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोनखौ एग्जाम लानाय जागोन। सो नोंथांमोनखौ एग्जाम लागोन ड्राइभिं टेस्ट पास जायोब्ला आरो 1:2 नोंथांमोनखौहाय बाइबा टेस्ट लास्टआवबो लाबावगोन। सो बेनिफ्राय काट अफआ ओभारअल फिमेल होनोब्ला सो नोंथांमोनाहाय 25 प्लासनिफ्राय चान्सआ दङ। दा ग्रेड 1 पोस्टआवथ' जोबोर खम काट अफ थांगोन मानोना मेक्सिमाम केन्डिडेट्स बेयाव गैया नाथाय नैबे कनस्टेबलआव गार्डआव बांसिन दङ अके सो बेखायनो काट अफआ नोंथांमोना 26 एबा 27आ आसा दङ गार्ड हिसाबै नाथाय ग्रेड 1आव 25आनो चान्सआ दङ। सो जानो हागौ बेबायदि खमबो थांगोन जास्ट 25 मोनदोंब्ला नोंथाङा सेफ जनाव थानायनि चान्सआ दङ। सो बेनिफ्राय हौवाफोरा ग्रेड 1 पोस्टआव नोंथांमोननियाहाय 28निफ्राय हमना ला 30नि गेजेराव थागोन बे जाबाय नोंथांमोननि ग्रेड 1 हिसाबै डिग्री फार्स्ट लेभेलनि बियो मानोना डिग्री फार्स्टआव मेक्सिमाम एप्लाइ खालामाखै माने इलिजिबल जायाखै बांसिन कनस्टेबलआव 10 पास HS पासआ इलिजिबल जायो बेखायनो सो काट अफआ खम थांगोन जास्ट नोंथांमोना क्वालिफाइड खालामथार ग्रेड 1 पोस्टआव जायफ्रा रिलि होगोन जास्ट क्वालिफाइड खालामथार अब्लानो नोंथांमोना एग्जाम होनो मोनगोन अके देन बेनिफ्राय नोंथांमोननि AfPfआव अके सो AfPfआव नोंथांमोननि काट अफआ 31 to 32 बेबादि कमन जाना दङ जाहाथे नोंथांमोना मोजाङै होबावो आरो मोजाङै खारो। सो बिनि एसे खमबो थांनो हागौ आरो बाराबो थांनो हागौ बेखौ एक्जेक्टलि बुंनो हाया जास्ट बे एनालाइज भिडिअसो नोंथांमोननि खारनायखौ नायनानै एन्ड बेनिफ्राय गार्डआवबो नोंथांमोना 31 आरो 32 सो बेबादि नोंथांमोना चान्स दङ एबा 30निफ्राय हमना ला 31 बेबादि मोनबानो सो नोंथांमोना चान्सआ दङ मानोना गोबां प्रसेस दंबावो। सो बेनिफ्राय मेक्सिमाम केन्डिडेट्सआ बेयाव मोजाङै पारफरमेन्स होनो हायाखै मानोना प्रेक्टिसआ खम जादों आरो खायसे गुबुन जबावहाय बाइबा टेस्ट होदों जायनि जाहोनाव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआवबो खायसे बाइबा टेस्ट दङ बेखायनो बेयाव खायसे रिलि एटेन्ड खालामाखै मानोना सिभिल जबाव खायसेया सिभिल जबावहाय जाहां जाना दङ। सो बेखायनो नोंथांमोना जास्ट क्वालिफाइड खालाम बेनिफ्राय टारगेटआ लं जाम्पखौ नोंथांमोना 20 लाथार दा रानिंआव हमना ला 11 एबा 12 मोनबाबो नोंथांमोनाहाय जास्ट 31 एबा 32 सो बेबायदि मोनोब्ला मोजां चान्सआ थागोन बायदिखौ नुनो मोनदों। सो बेनिफ्राय बेनि एसेल' हेरफेर जागोन नोंथांमोननि काट अफ डिस्ट्रिक्ट वाइज लागोन ना स्टेट वाइज लागोन बेनि सायाव रोखा जायाखै दा डिस्ट्रिक्ट वाइजआवबो लानो हागौ जुदि बेनोमोन आरो लोगोफोर नोंथांमोननि माखासे काट अफ एक्सपेक्टेड काट अफ बे फिक्स नङा। सो बेनिफ्राय जायफ्रानोखि खारखांबाय नोंथांमोना बेसेबां मोनखो बेखौ कमेन्ट्स खालामदो आरो अल द बेस्ट थाबाय गाबोननिफ्राय 20 फेब्रुवारिनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मेल केन्डिडेट जासिगोन आरो नोंथांमोना बेसेबां मोनो सो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो दाबाव।